एनडिपिनि दैदेनगिरि आरो बेयावनो नुजाथिफैनो हानाय जोंनि एनसिएलए प्रेसिडेन्ट मोसाहारि बिथां आरो मुंख्लं नखरनि सोद्रोमा नोंथांमोन आरो जोंनि एनडिपिनिनो गुबुन गुबुन बिफानाव थानाय बारग' दैदेनगिरिफोर आरो जोंनि मावथि लोगोफोर आरो बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो नोंथांमोन बयनिसिमबो जोंनि बे बारग' एनडिपिनिफ्राय नोंथांमोननिसिम गोजोन गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। दिनै बे मोनसे गोथार फुंबिलि समावहाय नोंथांमोनखौ बेयाव लोगो मोननानै जोङो गोजोनदों आरो बे समाव गोसोखांदों जोंनि बिर जोहोलावफोर जायफोरा बे जोंनि बर' हारिनि रैखाथि थामोन्था आरो उदांस्रिनि थाखाय गावनि जि बेसेन गोसा जिउ बेखौ बावसोमलांबाय। बिथांमोनखौ मान बावनो थाखाय बिथांमोनखौ जोङो बिबारजों लोगोसे मान बावनानै गोसोखांनो आरो बिथांमोननि जि सिमांफोर बिथांमोननि जि थांखिफोर बेखौ जों अराय जोंनि गोरबोआव लानानै जों आवगायलांनो हायो। सानसे जों बिथांमोननि सिमांखौ जाफुंहोनो हायो, बिथांमोननि थांखिखौ जाफुंहोनो हायो। बिथांमोनखौ जों मान बावनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों लानो इच्ছা खालामदों। दिनैनि बे 14 सेप्तेम्बर बे सानावनो जोंनि मानगोनां एनडिपिनि गांखंगोरा सार बिथाङाहाय जिउ बावजेनदोंमोन आरो बे सानखौनो जोङो लोब्बा लाखिनानै जोङो मार्टियार्स डे डिक्लेयार खालामनानै बे मुंख्लंफोरखौ मान बावनो थाखाय जों बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो जोङो लाबोबाय थागोन आरो दिनैबो जोङो बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो बिथांमोनखौ मान बावनानैनो दिनै जों बे हाबाफारिखौ लाबाय आरो नोंथांमोना बे जोंनि हास्थायनाय बायदि जोंनि बे बारग' एनडिपिनि जि बानजायनायाव बे मुंख्लं जे हाबाफारि बेखौ खुंफुंनायाव नोंथांमोना जोंनो हेफाजाब खालामबाय। बेखायनो साफ्रोमबो हामबाय होनदों। बे समाव जोङो जोंनि जे मार्टियार्सफोर बिथांमोनखौ मान बावनो थाखाय जोङो 1 मिनिट अर्डार्स खालामगोन। बेखायनो साफ्रोमखौबो गुरैयै खावलायहरगोन। जागायबाय। जाबाय हामबायसै साफ्रोमखौ हामबाय होनदों। बे समाव दिनै जोंनि बे मुंख्लं जिमान सम बेयावहाय जोंनि बिथांमोनखौ गोसोखांनानै मान बावनानै बिबार बावनायनि गिबिसिनावनो आङो बे हाबाफारि लानो नागिरदों आरो बे हाबाफारिखौ लानायनि सिगाङाव जों बिबार बावजेननो थाखाय जोङो मुंख्लं नखरनिफ्राय जोङो खावलायनो नागिरदों। मानोना दिनै जोंनि फंबाय तरुन मोसाहारि बिथांखौ बिबार बावजेननायनि सिगाङावनो जोङो गांसे आर'नाइजों जोङो बरायदों। हामबाय होनदों। दायो बिथांखौ मोनसे समावहाय बिबार आरो मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो जोंनि लोगोफोरखौ बिथांखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय।
बिथांनि उनाव साबायखर जोङो जोंनि मानगोनां बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो सिसि बारिनि आफादगिरि डक्टर दिनेश बर' सार बिथांखौहाय मुंख्लं खाम्फायाव बिबार आरो मान बावनो थाखाय आं गुरै खावलायहरदों। लोगोसे बिथांखौ जोंनि लोगोफोरखौ मदद खालामनो खावलायहरदों। बिथांनि नावफारियै मानगोनां प्रेस मसारि सार MCLA बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार आरो मान बावनो थाखाय गुरै खावलायहरदों। लोगोसे लोगोफोरखौ मदद खालामनो खावलायहरदों। गोख्रै मदद खालामदों। बिथांनि नावफारियै खावलायहरदों मानगोनां United Forum of Ex-Military Assistant Organization बाथौ बिथांखौबो मुंख्लं खाम्फायाव बिबार आरो मान बावनो खावलायहरदों। बिथांनि नावफारियै जोंनि United Forum of Ex-Military Assistant Spokesperson हारिमु बिथांखौबो मुंख्लं खाम्फासिम बिबार बावनो गुरै खावलायहरबाय। बिथांनि बिबार बावखांनायनि उनाव आङो खावलायहरखादों मानगोनां गगन मुसाहारि बिथांखौ गुसुं स्पिच होनो थाखायहाय आं खावलायहरखादों बिथांनि उनावहाय। बे समाव आं खावलायहरदों मानगोनां गगन मुसाहारि बिथाङा जेन सल्सफुरिबाय थानाय समावनो मुंख्लं नखरनि बिथांमोनखौ साफा साफा फारियै मुंख्लं खाम्फासिम बिबार बावनो आं खावलायहरबाय। बेनि बागै साफा साफा बिबार बावलांदों। बे समाव बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि मोजां हामलायनाय जासिहोबाय। गिबियावनो आङो नैबे 30थि मुंख्लं सान फालिनाय आरो बे हाबाफारिखौ अर्गेनाइज खालामनाय CCBR आरो इउनाइटेड एक्स फरामनि गासै बिथांमोनखौ थेंकिउ होग्रोदों। आरो दिनैनि बे हाबाफारियावहाय नुजाथिफैनाय जों लोगोसे समनि उनावहाय जों बिदिन्थि होनो गोनां आंनिफ्राय आदा धीरेन बर' सार बिथां आरो बेवहाय नुजाबावनाय जोंनि MCLA आदा प्रेस मसाहारि सार आरो बे हाबाफारियावनो मैखोमै बाहागो लानानै फैनाय दिनैनि बे गोथार सानावहाय मुंख्लं नखरनि गासैबो आंनि रंजाथाव बिदा बिनानाव सोमोन्दोआव बिमादै आदै मादै बेफोरबायदि जादों। गासै बिथांमोनखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खर'जोंगारि अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। आरो दिनै बे हाबाफारियाव मुंख्लं जानाय गासैबो बे ओनसोलनि गेलेगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनिफ्राय मानगोनां
मोनसे बान्जायाव मोनसे रोखा थांखिजों न'खरफोरखौ गोसोखांनायनि दसेनो बे हाबाफारिया फालियो बे हाबाफारियाव आरो वेलकाम खालामबावो जोंनाव जुआव आं बेखौ बुंदों मानो होनोब्ला मुंख्लंफोरा दिनैहाय गावसोरनि बेसेन गोसा जिउखौहाय आनकन्डिशनेलि सेक्रिफाइस खालामनानै बे संसारनिफ्राय जोंनि दिनैनि थासारिसिम जोंखौ अबस्था खालामनानै गालांनायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो गोसोखांनायनि जि मोनसे हाबाफारि बे थारैनो आं गावनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों बिथां अर्गेनाइजार बिथांमोनखौहाय दिनैनि तारिखआव मुंख्लंफोरखौ मान बावनायाव जोंनि थाखाय गोरलै दं मानो होनब्ला बिथांमोननि मोनसे थांखिया दं बेसोरखौ लानानै माहारियारि थामोनथानि थाखाय राव थुनलाइ हारिमु आरो जोंनि हानि बिथांनि थाखाय बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ गुबुन गुबुन थाखोनिफ्राय फैनानै बावफैदोंमोन आरो बे बावनाया थारैनो जोंनि थाखाय मोनसे थांना थानायनि मोनसे इन्सपिरेसन आरो जोङो बेखौ बिथा खालामनानै जोङो जोंनि खामानिफोरखौ आवगायलांनो थाखाय मोनसे थुलुंगा मोनदों होननानै आङो सानदों खारन बे मुंख्लं होननानै बुङोब्ला आंनि बायदिब्ला आंनि डिफिनेसनाव मुंख्लंनि डिफिनेसना जायफोर डिफिनेसनाव जोंना आनकन्डिशनेल मोनसे जातिनि थाखाय जातिनि आमोनथानि थाखाय हारिमु थुनलाइ सोरजिनायनि थाखाय बेनि सिकिउरिटिनि थाखाय खामानि मावनानै गावनि जिउखौ बावलांबाय बिथांमोनखौनो आंनि डिफिनेसनाव आं मुंख्लं होननानै बुंनो नागिरदों नाथाय दिनैनि थारिखआव जों मालाबा नुनो मोनदों मुंख्लंफोरनि डिफिनेसनखौनो गुबुन गुबुन रोखोमसो होनो नागिरो खारन दिनै मुंख्लं नखरनिफ्रा जेबो जाजमेन्ट बेबायदि मोनाखै जाजमेन्ट होननानै जोङो माबा मोनसे मोननो लुबैनायखौ नङा जोंनि मोनसे रिकमेन्डेसन दिसिखौ जोङो मोननो नागिराखै मोनाखै अब्ला खारन मानो होनना बुङोब्ला टाइमलि जोङो मालाबा माबायावहाय खानाफोरावहाय लिङो नोंसोरनिया पस्टमार्टम रिपर्ट दं ना गैया नोंसोरनिया माबा माखासे रिपर्टफोर दंना बे पस्टमार्टम रिपर्टआ आखिलायनो हानाय मोनसे अबस्थायाव गासैबो मुंख्लंफोराबो गैया मानो होनना बुङोब्ला दिनै मुंख्लं माखासे मुंख्लंफोरानो दिनै जों मुं लानानै दिनै साहिरा दं बिदिनो आनन्द आलादं बिदिनो जोंहा बे दिनैनि जाय मुंख्लं फालिथाय मुलिखौ दोनना आरो बिदिनो माखासे मुंख्लंफोर दङ आं मिथिनायाव दा बिसोरनि पस्टमार्टम रिपर्टखौ नायनानै बिथांमोनखौ क्राइटेरिया मोनसे होयोब्ला बेबासो मुंख्लं जानो हायो होनना बुङोब्ला बेयो थार मोनसेयाव मुंख्लंनि जे मोनसे जिउ बावनाय बेयो थार जानाय नङा होननानै सानो ओंखायनो आङो मानबे दैदेनगिरि बिथांमोन आरो एक्सिकिउटिभ डिसिप्लिनै मुंख्लंफोरनि डिफिनेसनखौ होनानै आरो सोर एक्जेक्टलि खारन मालाबा ससियेल मिडियाफ्राव नुयोब्ला दुइस'जन थांबाय आरो 300 जोंल'सै बिदिब्ला अलरेडि आइसिस भिडिअ माने गुबुन जादों नामा एनएडि बेलायाव जायफोर एनएडि मुंख्लंफोर आंनि बे समाव माखासे आयदानि बानायनांगौ आंनि नलेजाव आं मिथिगौ जानो हागौ बहुत मोनसे आयदा खालामनाय जादों जों मुंख्लं जानानै बिथांमोनखौ फोरमायनो लुबैयो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों माबा मोनसे नुनो लुबैयाखै थाखा फैसा जों नुनो लुबैयाखै खिन्थु रिकगनिसन मोनसे जुदि होयोब्ला जातियाव जोंनि न'खरनिफ्राय बेबायदि बिहोमा होदों दिनैनि जातिनि अबस्था फैनायाव बेबायदि